थाइ 17 बोसोर थाबोदों बिपिएफआव आं दासिमबो जेबो माबा उन्नति जायाखै। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बिटिसि बिएफ सिंनि आस्राबारि प्राइमारिनि बिपिएफ हानजानि मावथि सोद्रोमाफोरा इएम रन्जित बसुमतारिनि न'आव फैनानै इउपिपिएल हानजायाव हाबो। बिपिएफ हानजानिफ्राय इउपिपिएलआव गोदानै हाबफैनाय साफ्रोमखौबो इएम रन्जित बसुमतारि बिथाङा बरायनानै लायो। गुबुन फारसेथिं बिपिएफ हानजानिफ्राय दिनै इउपिपिएल हानजायाव जयेन जानाय सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। आं दिनै गामिनि एसे गार्जेनबो दिनै आङो थायै 17 बोसोर थाबोदों बिपिएफआव आं दासिमबो जेबो माबा उन्नति जायाखै। बेनि थाखायनो आं बुहुद दुखु मोननाय थाबाय। बेनि थाखायनो आं रन्जित सारनिसिम दिनै जयनिंआव फैदों। आरो जोंनि जायगायाव इसे गोबाव 17 बोसोर जाबाय दासिमबो डेभेलप मोनसेबो जायाखै, लामा मोनसेबो जायाखै, बान्दो माबा मोनसे सुबिदाबो जेबो जायाखै। बेनि थाखायनो आङो जोंनि दानि सोलिबाय थानाय सार रन्जित सारनि इउपिपिएल सरकारखौ मदद खालामनो थाखाय आङो बेयाव नुजाफैदों। फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआव थानानै माबायदि खामानि मावलांनो सानदों? आं फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि जानानै मोजाङै मावलांनो थाखाय आखायाव लाबाय। दा आं बिथांमोनखौ मोजां मोननानै बे जायगायाव फैदों। बेनि थाखायनो आं अराय सम इउपिपिएलआवनो थाबाय थागोन। दानि आथिखालनि सोलिफु जि सरकार इउपिपिएल सरकारा नोंथांमोननि गामियाव माबायदि डेभेलपमेन्टखौ मावदों होनना सानदों? दाथ' जोंनि नायनायाव बिथांमोना मोजाङै सोलिगासिनो दङ। बांद्राय अयनायथ' जायाखै। बांद्राय गोबावबा बिथांमोना सरकार सालायाखै, दासो एसे सालायगासिनो। दासो साननो थाङोबा 3 बोसोर रानिंआव फैदों। बिथांमोना दा एसे मोजाङाव फैगासिनो। दा जोंनाबो नै लामाया एसे दा मोजाङाव बेब'स्थाया जाहांबोबाय। दा बेनि थाखाय जों मोजां मोनदों आरो। बिपिएफनि आमोलाव नोंथाङा मा बिबानाव दं? बिपिएफनि आमोलाव आं सासे वाकारमोन। दा नोंथांजों लोगोसे साबेसे सुबुङा बेहाय दिनै जयनिं जाफैदों? आंजों लोगोसे 3 दङ आरो गुबुन गुबुन जायगानि हनै जोंहा आदिबासिफोर दङ। बिथांमोनहाबो जोंनिनो प्राइमारिनिखा, आस्राबारि प्राइमारिनिखा। नोंथांजों लोगोसे फैफानाय गासिबो बिपिएफनि गागिरि? गासिबो बिपिएफनिखा। মানে মই ইউপিপিএল দলক মানে ভাল পাইছোঁ। মানে মই আগত বিপিএফ দলত আছিলোঁ। সিহঁতে বিপিএফ দল 17 বছৰ চলাই পেলাই আমি একো পোৱা নাই। কাৰণ ৰঞ্জিত কিবা ছাৰে তাক আমি ভাল পাইছোঁ। সি 3 বছৰ ৰানিং চলাই আছে। তাৰ কাৰণে সিহঁত মানে আহি পেলাই আমি 17 বছৰত আপোনাৰ গাঁৱতো কেনেকুৱা উন্নতি কৰিছে বিপিএফ দলে? আমাৰ গাঁৱত একো উন্নতি কৰা নাই। এতিয়া ইউপিপিএল চৰকাৰে ভালকৈ কাম কৰি আছে নেকি আপোনাৰ গাঁৱত? বৰ্তমানতো ইউপিপিএল চৰকাৰে আমাক ভাল কাম কৰি আছে। আপোনালোকৰ কেইজন জনী আছে? ইয়াত বৰ্তমান কেইজন আছে? 5জন আছে। মুৰব্বী আছে নেকি বিপিএফ দলৰ? বিপিএফ দলে ইমান মুৰব্বী নহয়, গাঁৱত গাঁওবিলাক।